खुलुमबाय बिटिसिनि साफ्रोमबो रायजो राजानिसिम अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय अल आसाम ट्राइबेल फरायसानिफ्राय। गाबोन 22 सेप्तेम्बर जोंनि बिटिसि कन्स्टिटिउन्सिनि भटिंआ गाबोननिफ्राय आरम्भ जागोन। दा बेजों लोब्बा लानानै आं फंनैसो बुंनो सानदों। गासिबो कन्स्टिटिउन्सिनि केन्डिडेट बिथांमोननिसिम सिगाङावनो बेस्ट अफ लाक जासिबाय, हामलायनाय जासिबाय। बे इलेक्शना जाहाथे गावजों गाव नांलाय खमलाय बुलाय सुलाय जाया, मोजाङै बारग'लाङो, सिगाङावनो आं इसोरनि सायाव आरज गाबनाय थाबाय। जों मिन्थिगौ 5 बोसोरनि उनाव जोंनि बिटिसि कन्स्टिटिउन्सियाव इलेक्शना जाबाय थायो। नाथाय देग्लायनि बे इलेक्शना एसे आलादा रोखोमनि, जों बयबो सिरियास जानाया मोजां। जोंनि देग्लायनि इलेक्शना जोंनि बिटिसिनि थैनाय थांनाय, जोंनि पावार, जोंनि इयुन जोलै रैखाथिनि मोनसे फरिखा बायदि। दा बयबो सिरियास जा। जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ बासायनांगोन, जोंनि हा हुखौ बासायनांगोन, जोंनि बिटिसिनि पावारखौ बासायनांगोन। जों हा हुनि थाखायनो गोदोनिफ्रायनो आन्दलन खालामबोदों, बड'लेण्ड बिदों, गुबुन हारिफ्रा फैजोब्बाय। जोंनि हा हुखौ बासायनांगौ, बिनि थाखायनो जों रायजोखौ बिदों। बे रायजो बिनायाव जोंनो हाजार मुंख्लं जाबाय, हाजार जेल जानांबाय, हाजार आथिं आखाइ बुख्रुब जाबाय, हाजार जोंनि आइ मावफ्रा रेप खालामजाबाय। बेफोरनि खस्थ'जोंसो जोंनि बिटिसिखौ मोनदों। दा जोंनि बिटिसिआ एसे लोरबां जानानै फैबाय। दा बेनि थाखायनो जोङो देग्लाय थांनाय थैनाय बिटिसिनि बेखौ लानानैसो दिनै बे भटआ जागोन। रायजोफोर जाय बुजिदों गोरों गोरा, बिसोरो जोंनि गामिनि आइ माव जाय जाम्बा जाम्बि बिसोरखौ बुजायनो नाजा। जोङो एफा एनै थाखा राननाय बेफोरनि खिथु खारनो नाङा। आं मोन्दों, बैखौ मोनाखै, बै मोन्दों, बे नङा। खिन्थु देग्लायनिया जोंनि बिटिसिखौ बासायनायनिसो। बयबो सिरियास जा, आइफोर आफाफोर। आं आसा खालामो देग्लायनि बे इलेक्शनाव जोंनि रायजो राजाफ्रा नेशनेल पार्टिफोरनो भट दाहो। मानो होननानै बुङोब्ला नेशनेल पार्टि दाख्लै नुबाय जोंनि दिलीप शइकिया सारा मा होनदों, 6 सिडुलनि सायाव, ट्राइबेल बेल्ट ब्लकनि सायाव बयबो हा मोननांगौ होनना होनदों। एसे दुखुनांथाव। काश्मीर बायदियाव आर्टिकेल बोखारनानै हा मोनबाय, काश्मीराव दा हा लानो मोनबाय, बिटिसिआवबो हा लानो मोननांगौ होननानै बुंदों। बेफोरथ' जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव। दा बेफोरखौ नायनानै जोङो गावनि बिबेकजों साननानै, गावनि सान्थौजों साननानै भट हो। सेन्टिमेन्टजों दैदेनजानो नाङा। जोङो जोंनि ट्राइबेलनि बर'नि 6 सिडुलनि सायाव सिरियास जा रायजोफोर। बयबो सानै हयै भट होदो। बेनो आंनि खर' गंग्लायै खुलुमनाय रायजोफोर।